गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ मिरुनि पर्ट शिपिं एन्ड वाटार वेज आरो हाइस बिफाननि मन्त्रि सर्बानन्द सनवालआ थांनाय 1 जुलाइ खालि गुजरातनि द्वारका, गपिनाथ आरो भेरापालनि गासै गंथाम लाइट हाउसफोरखौ गोदान महर होनानै बेखौ द्वारकानि टुरिस्ट डेस्टिनेशन महरै बेखेवनानै होदों। बेजों लोगोसेनो हादरनाङैनो गासै मोन 75 जारिमिनारि लाइट हाउसफोरखौ दावबायारि थावनि टुरिज्म स्पटआव सोलायनो थाखाय मोनसे हाबाफारि लादों। केएलअ आरो बिएलएनि सा 7 सोद्रोमाफोर हमनो हादों। थांनाय 1 फेब्रुवारियाव मोनसे गोदान बर' बिग्रायारि आफाद बर' लिबारेशन आर्मी बिएलएआ आलादा बड'लेण्ड दाबि खालामनाय थांखि लानानै जोनोम मोनदोंमोन। बे आफादा जोनोम मोननायनि उनाव बिटिआर ओनसोलाव गोबां उदखारि हानजाफोरनि मुं लानानै गोबां रां दाबि खालामनाय जाथाय सोमजिदोंमोन। बे जाथायजोंनो लोब्बा लाखिनानै दिनै आसाम पुलिसआ मोनसे गोख्रों सिग्रोमनाय हाबाफारि लादों। डिजिपि जिपि सिंहनि फोरमायथिना होनाय बायदिब्ला बे नायबिजिरनायनि गेजेरजों कमतापुर लिबारेशन अर्गानाइजेशन केएलअ आरो बर' लिबारेशन आर्मी बिएलएनि मुं लानानै रां दाबि खालामनायजों सोमोन्दो थानाय सा 7 दायनिगिरिफोरखौ आसाम, नागालेण्ड आरो सोनाब बंग'नि गोबां बाहागोफोरनिफ्राय हमनो हादों। हमजानाय दायनिगिरिफोरखौ दावहारु बर', अमित बर', फुमसा बर', रेंगाना ब्रह्म, काजल रय, बुद्धिमान देबवर्मा आरो बिजय थेरन होननानै सिनायथिनो हादों। राजाद्राबि गामिनि फाग्ला दैसायाव गोदानै लुफुंनो लानाय स्लुइस गेटआ लुफुंजायैनि सिगांनो बायनो हमदोंसै। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय राजाद्राबि गामिनि फाग्ला दैसानि बायनाय बान्दोखौ गाहामै गाहाम लाखिनो थाखाय गोदानै थांनाय 5-6 दाननिफ्रायनो गंसे गोदानै स्लुइस गेट एबा दै बारजुमग्रा लुगासिनोमोन। नाथाय थांनाय माखासे सान सिगां अखा हानायजों लुहांनाय स्लुइस गेटआ दा बायनो हमदों। जाउनाव गामिनि थागिबिफ्रा खुद्रिखांदों। मानोना लुजेननाय समावनो बेफोरबायदि बायखायोबा लुखांनायनि उनाव सानबेसे जोरगोन होननानै। लोगोसे बे स्लुइस गेट एबा बानायनाय एबा लुफुंनायाव केलेंकारि जादों होननानै ओनसोलनि थागिबिफ्रा बुंथियो। आसामनि मन्त्रि अतुल बरानि दावबायनाय गारिया जाब्रबथायाव गोग्लैदों। आसामनि मन्त्रि अतुल बराया दिनै गलाघाटनिफ्राय बकाघाट फारसे दावबायलांबाय थानाय समाव बिथांनि दावबायलांनाय गारिया नुमलीगढ़नि देवपाहाराव लामानि जाब्रबथायाव गोग्लैदों। बे जाथाया उल्था फारसेनिफ्राय फैनाय गारिजों सौग्रावनायाव माहारि राजा लामा 39 नङाव जादोंमोन। बे जाथायाव गारिनि गासैबो सालायगिरिया जखम जादों होननानै मिथिनो मोन्दों। दानिया फैदो राजखान्थिनि गुबुन मोनसे खौराङाव। 18 नं मानास सेरफां ब्लक बिपिएफनि आफादगिरि गणेश बसुमतारिया इउपिपिएलआव जयेन जानायखौ लानानैनो बिपिएफनि गोख्रों बिबुंथि। ब्लक बिपिएफनि आफादगिरि गणेश बसुमतारिया बिपिएफ हानजा नागारनानै गुबुन राजखान्थि हानजायाव जयेन जादोंब्लाबो बिपिएफआ जेबो खहा गैया। खहा खालामनो हानायमोनब्ला बिपिएफनि लोब लोब मददगिरिफ्रा बिथांजों लोगोसे थांफागौमोन। बिथाङा हारसिङैसो इउपिपिएलआव जयेन जादों। बिथांजों लोगोसे बिपिएफनि सासेबो लोगो गैया बुंनायनि अनगायैबो दोलोनि आइडिय'लजिखौ मानियाबालानो बिबान एंगारनाय आर'जलाइ गथायालासे गुबुन दोलोआव जयेन जानायखौ दुखु मोननाय फोरमायदों बिजनि जिल्ला बिपिएफनि आफादगिरि रमाकान्त बसुमतारी बिथाङा। इउपिपिएल हानजायाव जयेन जानाय मानास सेरफां ब्लक बिपिएफनि आफादगिरि गणेश बसुमतारिया रांखान्थियारि जेंना गोग्लैना दं। बिथांखौ माखासे सुबुङा बुरखायनायजों इउपिपिएलआव जयेन जानायनि सन्देह खालामजाथाव होनना गोख्रों रावजों बुंथियो बिजनि जिल्ला बिपिएफनि आफादगिरि रमाकान्त बसुमतारिया। ओरैहाय मानास सेरफां ब्लकआव बिजेपि आरो इउपिपिएलनि गोबां मददगिरिफ्रा बिपिएफआव जयेन जाफैनो थागथियार जाना दं होननानैबो फोरमायदों बिथाङा। आसाम पुलिसनि एसआइ निपु कलिताखौ साख्रिनिफ्राय होखारबाय। मावबिबाननि बारगा हाबा मावनायनि थाखाय साख्रिनिफ्राय बोखारबाय एसआइ निपु कलिताखौ। टुइटनि गेजेरजों मिथिहोदों आसामनि डिजिपि जिपि सिंह बिथाङा। बिटिआरआव सोलोंथाइ बिथिंखौ गोख्रों खालामनाय आरो बिटिआर हालामनिफ्राय गोजौ थाखोनि दैदेनगिरि सामलायगिरि दिहुननाय थांखिजों प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सोरखारनि मावथांखि बड'फा इउ एन ब्रह्म सुपार 50 सिभिल सार्भिसनि थाखाय नैथि खोलोबनि सायख'नाय आनजादा बिटिआरनि क'क्राझार, चिरां, बाक्सा, तामुलपुर आरो उदालगुरि जिल्ला दिनै खुंजादों। बे आनजादाव उथ्रिसारनाय सा 50 फरायसाफोरखौ सायख'नानै कचिंनि थाखाय बेसेन नाङाजासे 11 दाननि थाखाय दिल्लीयाव फोरोंथाय होनाय जागोन। बिटिआरनि दाब दाब जायगानि सा 2,000निबो बांसिन फरायसाफ्रानो बे सायख'नाय आनजादाव बाहागो लादों। बिटिआर सोरखारा सोलोंथाइनि फारसे नोजोर लाखिनानै बड'फा इउ एन ब्रह्म सुपार 50नि गेजेरजों सिभिल सार्भिस, मेडिकेल एन्ट्रेन्स आरो इन्जिनियारिंनि थाखाय सायख'नाय आनजादखौ खुंनाय जाबाय आरो बिनि सोलोंथाइखौ उथ्रिसारनाय फरायसाफ्रा लागासिनो दं होनना मिथिहोदों तामुलपुर बियाबनि एमएलए जलेन दैमारि बिथाङा। बिटिसिनि बारग' चिफ थामहिनबा बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारिनि सायाव गोख्रों अजद होदों।
माब्लाबा खृष्टियान जाफ्लानानै माब्लाबा मुस्लिम जाफ्लानानै राजखान्थि खालामगासिनो हाग्रामाया। बे बाथ्राखौ 14 नं चिरांदुवार सिंनि मदाथि गामियाव जयनिं हाबाफारियाव बुंदों बिटिआरनिएम रन्जित बसुमतारी बिथाङा। मख'जायोदि बे जयनिं हाबाफारियाव मदाथि गामि दरसेयैनो इउपिपिएल हान्जायाव जगदान जायो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय जनाय जनकारें होननाय जायगायाव सासे बर' आइजोनि दख'ना गलायाव अर खामनानै सेवहांगार जादों। मिथिनाय बायदिब्ला कारेन्ट गैयैयाव ममबाति फोजोंना दोननायाव अर नांदों होनना मिथिनो मोननाय जादों। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासिम नायनो थाखाय नोंथांमोननिसिम गोजोननाय आरो साबायखर बावबाय। गोजोन्थों।